खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। लेफ्टिनेन्ट जेनेरेल एन.एस. राजा सुब्रमण्यखौ भारतनि CDS महरै थिसनबाय। सोनाब बेंगलाव बिजेपि सरकार सुपेन्द्र अधिकारीया गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। सनारियाव गोमानाय फरायसुलिनि गोथै सह बोखांबाय। हिमन्त बिश्व शर्माया 12 मेआव गोदान सरकारनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। बयहाबो मन्थ्रि बिनायनि मोन्थाय दं, मोननाय मोनैया आलादा बाथ्रा, बुंदों हाग्रामा महिलारी। दानिया फैदो आबुं रादाबाव। लेफ्टिनेन्ट जेनेरेल रिटायार्ड एन.एस. राजा सुब्रमण्यखौ भारतनि जानो गोनां चिफ अफ डिफेन्स स्टाफ सुंद'यै CDS महरै थिसनबाय। लोगोसे लेफ्टिनेन्ट जेनेरेल सुब्रमण्यआ भारत सरकारनि डिपार्टमेन्ट अफ मिलिटारि एफेयार्सनि नेहाथारि महरैबो बिबान आजावगोन आरो भाइस एडमिरेल कृष्ण स्वामीनाथनआ इन्डियान नेभिनि चिफ महरै बिबान लागोन। मख'नो गोनांदि आथिखालनि चिफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल अनिल चौहाननि मावबुलियाव फैगौ 30 मेआव जोबगोन। सुब्रमण्यआ बे समाव नेशनेल सिकिउरिटि काउन्सिल सेक्रेटारियेटआव मिलिटारि एडभाइजार महरै हाबा मावगासिनो। बिथाङा थांनाय बोसोरनि 1 सेप्तेम्बराव बै मासियाव बिबान रुजुनदोंमोन। बेनि सिगां बिथाङा 1 जुलाइ 2024 निफ्राय 31 जुलाइ 2025 सिम भाइस चिफ अफ आर्मि स्टाफ महरै हाबा मावदोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा 2023 मायथाइनि मार्चनिफ्राय 2024 नि जुनसिम सेन्ट्रेल कामान्डनि जेनेरेल अफिसार कमान्डिं इन चिफ मासियाव दंमोन। गुबुन फारसे भाइस एडमिरेल स्वामीनाथनआ मुम्बाइआव वेस्टार्न नेभेल कमान्डार महरै खामानि मावगासिनो दं आरो 31 मे खालि गोदान बिबानखौ सामलायगोन। बिथांनि समफारिया 2028 मायथाइनि 31 दिसेम्बरसिम थागोन। बिथाङा 1987 मायथाइनि 1 जुलाइआव भारतारि नेभिआव कमिसन मोनदोंमोन आरो बिथाङा कमिउनिकेसन आरो इलेक्ट्रनिक दावहायाव आखा-फाखा। नसुं रायजो सोनाब बेंगलाव बिजेपिआ जारिमिन सोरजिनानै सोरखार दाबाय। सोनाब बेंगलनि गोदान सोरखारा दिनै समायखिरा लादों। दिनै फुंनि 11 रिंगायाव सोनाब बेंगलनि गोदान सोरखारनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लादों सुपेन्द्र अधिकारीया। सुपेन्द्र अधिकारीजों लोगोसे सोनाब बेंगल सोरखाराव 7 मन्थ्रि फारियै अग्निमित्रा पल, दिलीप कुमार घोष, अशोक कीर्तनिया, खुदीराम टुडू आरो निशित प्रमाणिकआ समायखिरा लायो। रायजो बेंगिरिया 7 मन्थ्रिखौबो समायखिरा लाहोयो। सोनाब बेंगल सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लायो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, नखर मन्थ्रि अमित शाह, रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, सावस्रि मन्थ्रि जेपि नाड्डा, बिजेपिनि आफादगिरि नितिन नवीन, गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर, मावख'गिरिफोरजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै बिजेपि खुंथायाव थानाय रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफोर आरो हादरनि गिबि सारिनि उद्य'गपतिफोर आरो रोजा-रोजा रायजो-राजाफोर। रिपर्ट बायदिब्ला सुपेन्द्र अधिकारीनि मन्थ्रि सभायाव दिलीप घोष आरो अग्निमित्रा पलखौ लेङाइ गिबि मन्थ्रि महरै सायख'नाय जादों। लोगोसे बिसोरनो गुबुन गुबुन बिफानखौबो होनाय जागोन। गोदान सोरखारनि बिधान सभानि बुंथिगिरिनि बिबानखौ राहुल सिन्हानो होगोन। बेबायदिनो लेङाइ बुंथिगिरिनि बिबानखौ तापस रायनो होगोन। बबेखानि गिबि मन्थ्रि सुपेन्द्र अधिकारीनि आखायाव नखर बिफानजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाना थागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। सनारियाव 4 सान सिगांनिफ्रायनो गोमानाय फरायसुलिनि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों। 4 सान सिगांनिफ्रायनो गोमानाय 9 थाखोनि फरायसुलि आफरिन आहमेदनि गोथै सह'। मख'नो गोनांदि गोमानाय फरायसुलिनि सेन्देलखौ तावकाक दैमानि रुगुङाव बोखांनो हादोंमोन। SDRF पुलिस बिफाना आरो जायगानि सुबुंफोर तावकाक दैमायाव लान्थ्रियै नागिरदोंमोनब्लाबो हिन्जावसानि सह'खौ मोनाखैमोन। नाथाय 4 साननि उनाव दिनै सनारि सिंरिटलानि तावकाक दैमानि दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव बोखांनो हायो फरायसुलिनि गोथै सह'। दिनै फुङाव ना हमनो थांनाय सुबुङा नुजेनदोंमोन हिन्जावसानि गोथै सह'खौ। लोगो लोगो बेनि बागै पुलिसनो खौरां हरदोंमोन। नखरनि सुबुंफोराबो जाथायसालियाव सौहैयो आरो गोथै सह'आ आफरिन आहमेद होननानै सिनायथि होयो। बेनि उनावनो पुलिसआ गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टम आनजाद खालामनो थाखाय दैथायहरो। 12 मे मंगलबारखालि आसामनि गोदान सोरखारा समायखिरा लागोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गोदान सोरखारा समायखिरा लागोन 12 मेआव आरो बे सानखालिनिफ्रायनो आसामनि गोदान हान्थिनाया जागायगोन। 50,000निबो बांसिन सुबुंफोरनि थुबुर जानायाव 3थि खेबनि थाखाय बिजेपिआ सोरखार दागोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लान्थ्रियै 2थि खेबनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। बेनि थाखाय खानापारानि गेलेग्रा फोथाराव मोनसे गेदेर जौसां आरो सायनासालि थियारि खालामनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसामाव गोदान सोरखार दानायनि लाहार-फाहार खालामनाया जोबनायनि लामायाव। आसामाव गोदान सोरखार दानायखौ आबुं खालामनो थाखाय दिनै मिरुनि 2 नोजोरहोगिरिफोरा फैगोन। बै 2 नोजोरहोगिरिया जादों जेपि नाड्डा आरो नायाब सिंह साइनि। बिसोर 2 नोजोरहोगिरिया गाबोन 2 गुबुन गुबुन मेलाव बाहागो लागोन। गिबि मेला जागोन बिजेपिनि देरहालांनाय MLA-फोरजों आरो गुबुन मोनसे मेला जागोन NDA-नि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय देरहानाय MLA आरो दैदेनगिरिफोरजों। बिसोर 2 नोजोरहोगिरिनि नुजाथिनाय आरो सामलायनायावनो आसामाव गोदान सोरखार दानाया जागोन।
मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे मिरुनि मन्थ्रिफोर, बिजेपिनि नेशनेल प्रेसिडेन्ट, बिजेपिजों खुंजानाय रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफोरा बाहागो लागोन आसाम सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव। शिउली महिलारीआ मन्थ्रि दाबि खालामनायनि सायाव खुगा बेखेवदों बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीआ। आसामाव एनडिए सोरखार दानायनि लामायाव रोखा जानायनि उनाव हाग्रामा महिलारीनि अनजालि बिसि आरो क'क्राझार बिधानसभा बियाबनि गोदानै सायख'जानाय एमएलए शिउली महिलारीआ मन्थ्रि दाबि खालामदों। बेनि सायाव बिजाथाइ होदों हाग्रामा महिलारीआ। हाग्रामा महिलारीआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुङो दि मन्थ्रि बिनायनि मोन्थाय बयहाबो दं। मोननाय मोनैया आलादा बाथ्रा। आंनि बिसि शिउली महिलारीआल' नङा, देरहालांनाय गासैबो सोद्रोमाया मन्थ्रि बिगोन। नाथाय बिटिसिखौ जौगाखांहोनाया जोंनि गुबै थांखि, बेनि उनावसो मन्थ्रि। मन्थ्रि मोननाय मोनैया गेदेर बाथ्रा नङा। बिटिसिआ जौगानांगौ, बिटिसिनि बाजेटआ बारायनांगौ होननानैबो हाग्रामाया बुंदों। मख'नो गोनांदि गावबो मन्थ्रि दाबि खालामदों होननानै शिउली महिलारीआ शुक्रबारखालि खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदोंमोन। क'क्राझारआ बिटिसिनि केपिटेलखौ जौगाखांहोनो आंनो मन्थ्रि नांगौ। क'क्राझार बियाबाव जायनो देरहादों बिनो मन्थ्रि मोनदों, आंबो मोननांगौ। आं मन्थ्रिनिफ्राय नेवसिजानाङा होननानै खौरांगिरिनि सिगाङाव दाबि खालामदोंमोन शिउली महिलारीआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।